निसिमा ब्लक बीपीएफ दोलोनि आफादगिरि प्रेमल नार्जारिनि गोख्रों अजद। आमगुरि आरो खुंख्राजरा भिसिडिसि खौ सिडली एसटी विधानसभा बियाबनिफ्राय बोखारनायखौ जों दुखु मोनदों। 30 नं सिडलीयाव थाखानाय जिथु एसटी समष्टिनि सिङाव थानाय जे मोननै भिसिडिसि के पुराना भिसिडिसि नै बेखौहाय जोंनिफ्राय दानख'ना लानायखौ जोङो बहुत जों दुखु मोनदों। सिडली बियाबनिफ्राय गामि दानख'नायखौ होबथानो एमएलए जयन्त बसुमतारिया राहा लानांगौ। दानि जे 31 नं सिडली समष्टिनि मानगोनां एमएलए बिथाङा गावनि जे समष्टिनिफ्राय जे दानख'नानै जे लांजानाय बेफोरनि सायाव बिथाङा बाथ्राफोरखौ बुंदोंना बुङाखै बेनि सायाव जोङो गोबां दाउट थानाय जादों आरो खावलायदों जाहाथे इयुननि समफोराव जाहाथे बेबायदि समष्टिफोरखौ दानख'ना लांनायनि सायाव माबा मोनसे राहा लामा। फाइनेल डिलिमिटेशन ड्राफ्टआव जोंनि अजदखौ रज'नाय नुवासै। थांनाय 10 तारिखआव जिथु फाइनेल ड्राफ्ट ओंखारबाय बेवहाय जोङो फिथाइ थायनायखौ मोनाखिसै। बियाब दाफामफिननायखौ लानानै निसिमा ब्लक बीपीएफ दोलोआ चिरां जिल्ला सिंनि आमगुरि आरो खुंख्राजरा भिसिडिसिनि रायजोफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों निसिमा ब्लक बीपीएफ दोलोनि आफादगिरि प्रेमल नार्जारिया खौरां मेलनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। दिनै जोङो नैबे आमगुरि आइबिआव जोङो मोनसे नैबे निउस पर्टेलफोरखौ लानानै जों मोनसे सावरायनाय बायदि जोङो जिरायदों जे थांनाय जि 10 तारिखआव जि रिडिलिमिटेशननि फाइनाल ड्राफ्ट जिखिनि ओंखारलांनाय बिनि सायाव लानानै जोङो दिनैहाय बे मिडियायाव जोङो फेस टु फेस जादों। बेनो जाहैबाय जोङो नैबे आमगुरि खुंख्राजरा जिथु भिसिडिसि बे मोननै भिसिडिसिया 56 इयार्सनिफ्राय लानानै जोङो 31 नं सिडली एसटी एलएसियावहाय जोङो थाबोदोंमोन आरो बिनि जिखिनि जों एसटी हिसाबै जिखिनि जोङो जि सुबिदाफोर बेखौ जोङो मोनबोदोंमोन। नाथाय दिनै बे रिडिलिमिटेशनावहाय बङाइगाव समष्टिनिफ्राय दिनै जोंनि बे सिडली एलएसियावहाय माखासे 35,000सो पपुलेसनखौ सोनाय जादों आरो बिनि बदलै हरै सालाखाथिथिंजाय हरै माखासे 33,000सो पपुलेसनखौ बख'नानै लांनाय जादों। बिनिफ्राय नैबे जोंनि 31 नं सिडलीयाव थाखानाय जिथु एसटी समष्टिनि सिङाव थानाय जे मोननै भिसिडिसि के पुराना भिसिडिसि नै बेखौहाय जोंनिफ्राय दानख'ना लानायखौ जोङो बहुत जों दुखु मोनदों आरो जोंनि बहुत थाखानाय जिथु थागिबिफोरा दिनैहाय गिख्रंनाय मोनदों जे जोंखौ दिनै जोंनि बे मोनसे थैनि बिनिमयाव जिथु मोननाय जोंनि बे ओनसोलफोरखौ समष्टिफोरखौहाय दिनै जोंनिफ्राय मोनसे राजनितिक हिसाबै मोनसे बिथा गैयै जालांनायखौ जोङो मोनदांनो मोनदों। बेखायनो दिनै जोङो नैबे निउस पर्टेलफोरनि गेजेरजों जोङो खावलायनो सानदों जे जोंनि दा खुंथायाव थानाय दिनै दैदेनगिरिफोर दिनै जोंनि मानगोनां एमपि रोनगोरा सार लोगोसे दानि जे 31 नं सिडली समष्टिनि मानगोनां एमएलए बिथाङा गावनि जे समष्टिनिफ्राय जे दानख'नानै जे लांजानाय बेफोरनि सायाव बिथाङा बाथ्राफोरखौ बुंदोंना बुङाखै बेनि सायाव जोङो गोबां दाउट थानाय जादों आरो खावलायदों जाहाथे इयुननि समफोराव जाहाथे बेबायदि समष्टिफोरखौ दानख'ना लांनायनि सायाव माबा मोनसे राहा लामा जुदि लानायनि बेबस्थाफोर जुदि दंबावोब्ला बेवहाय जाहाथे एसे मोजां बिजिरनानै नायनो थाखाय आं खावलायनो थाबाय। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै 14 नं निसिमा बिटिसि बियाबनि एमसिएलए जेम्स बसुमतारियाबो खौरां मेलनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। दिनै बेयाव आमगुरि बासिन्दा आरो खुंख्राजरानि आरो आङो सासे पाब्लिकनि रिप्रेजेन्टेटिभ जानानै बिटिसिनि बर्तमान एमसिएलए जानानै आङो बेखौ दिनै दुखु मोनदों, जोबोद दुखु मोनदों। इलेक्शन कमिशना जिनोखि डिलिमिटेशन खालामदों बे डिलिमिटेशन खालामनायखौ जों बरायदों सिगाङावनो, किन्तु जोंहा लकेल हिसाबै पुराना 56 इयार्स जोङो बे सिडली समष्टि एसटी समष्टियाव जोङो दङ। किन्तु दाखालिनि जिनोखि रिडिलिमिटेशन खालामनाय बे रिडिलिमिटेशन खालामनायाव मोनथाम भिसिडिसिया एसटी
31 नं सिडलिनिफ्राय मोनथाम BCDCआ बिजनि जेनेरेलाव थांदोंमोन। दा बेखौ जोङो दाखालि 20 तारिखाव हियारिं जोङो हैदों, रिप्रेजेन्टेटिभन जोङो हैदों। बेयाव जोङो मोनसे कमिटि बानायदों जे डिलिमिटेशननि मोनसे जोङो बेवहाय डिमान्ड कमिटि, लकेल कमिटि जोङो मोनसे बानायदों मोनथाम BCDCजों। बिसोरबो थांदों, प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, आरो आं गावनो निजे आङो दिल्लीयावबो इलेक्सन कमिसननो होदों, आङो आसामाव इलेक्सन कमिसननो होदों, बेनिफ्राय बेयावबो डिसियावबो होनाय जादों। बेनिफ्राय जोङो हियारिंआव थांदों। हियारिंआव मोजां खोथाखौनो जों बुंदों जे जोङो जि अरिजिनेल सिडली ST समष्टिनि मोनथाम BCDCनि रायजो राजाफोर, बे रायजो राजाफोरा आरोबाव दानि 19 नाम्बार सिडली चिरां समष्टियाव थानो लुबैयो होननानै जोङो खावलायदोंमोन, आरो बेखौ जोङो गनायगोन सानदोंमोन। आरो जोंजों लोगोसेनो गोबाङाबो एबसु बिथांमोनाबो जोंनि निसिमा आन्सलिकनि एबसु आरो माखासे कमिटि, बे कमिटिफ्राबो डिमान्ड होदोंमोन। खिन्थु बे डिमान्ड होनाया दिनै फैमारखांबाय, जायाखिसै। जों एसे एनै गुनु गुना जोङो खोनाबाय थादों, आरो हनै क'क्राझारावबो बनरगाव बेजोंबो आरो गुबुन गुबुन जायगायावबो माने खोनादों जे जेनेरेल समष्टियाव थांनाय अरिजिनेल जि मोनसे माबा दङ, बेनिफ्राय गुबुन समष्टियाव थांनाय बेखौ बिथांमोनाबो हामजायाखै, बनरगावनि मानसिफ्राबो हामजायाखै, रायजो राजाफ्रा जोंबो दिनै हामजायाखै। उनाव भबिष्यत जुदि माबाफोर खायदा बायदा जुदि मोनफिनोब्ला आरो लेगेल बेखौ आयेनगत हिसाबै जुदि थांनायनि माबा मोनसे बेबस्था दङब्ला उनफ्राव जोङो बेखौ आयेनगत हिसाबै थांनो थाखाय जोङो दिनैहाय रायलायदों, सावरायलायदों। आङो जों एसे खोनाबाय थादों जे गभर्नमेन्ट, जायफ्रा गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्ट दिनै BTCआव सालायबाय थादों, बे बिथांमोनाव एसे एनै इलेक्सन कमिसना सिगाङावनो फेब्रुवारि मार्चआव फैनानै एसे एनै खबर लाफैदों, सोंदों होननायखौ जोङो खोनादों। बेनिबो जोंहा प्रुफ दङ जे जोङो डिस्ट्रिक्ट इलेक्सन अफिसाव थांनाय समाव बिथांमोना बुंदों जे बै समावनो बिदि समाव फेब्रुवारि मार्च समावनो फैदोंमोन, खोथा हरनाय जादों, नोंथांमोना मोनथियाखै नामा होनना बुंनायाव जोंहा मोनसे डाउट। बेनिफ्राय दाखालि सिगाङाव जि डिलिमिटेशनाव जि मोनसे खसरा प्रस्तुतनि जिनाखि हियारिंनि सिगां जि ओंखारदोंमोन, बेवहाय माखासे गामियाल' थानानै माखासेया थांजोबनायाव बेवहायबो मोनसे जोंहा एसे सोरबा दं नामा, आखाइ दं नामा, निसिमायावबो एसे ब्रिफिं होग्रा, बानायनायाव एसे ब्रिफिं होग्रा दङ नामा होननानै एसे सरसा जालायलायबाय थादों। खिन्थु जेबो जोङो फोरमान मोनाखै, बिदि सरसाया जाबाय थादों। दा भबिष्यत जुदि बिदि जायोब्ला भबिष्यत BTCयावबो माने पुनर मोनसे बेबायदि मोनसे समष्टि बानायनायनि जुदि माबा जायोब्ला आरो बानायगोनब्ला, आरो बानायनायनि एसे गुनु गुना जायफ्रा दिनै गभर्नमेन्ट सालायदों बिसोरो एसे एसे रायलायबाय थादों, नैबेखौ ओरै खालामनोसै, ओरै माबा खालामनोसै होननायनि जोङो एसे एनै बिथांमोननिफ्रायनो जोङो खोनाबाय थादों। जुदि बिदि जायोब्ला बै समाव जुदि दानि बायदि गोसो गैयिखौ, जेयाव जोङो अरिजिनेल बे सिडली समष्टिनि बे अरिजिनेल मानसिफोरखौ गुबुनाव दोनहरनानै सिडलीनिफ्रायबो क'क्राझार हिसाबै गोबां 32-33 हाजारा आउट जादों, बङाइगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय 35 हाजार बेसेबांबा दिनै हाबदों, हरै थांदों ओरै हाबदों। खिन्थु जों अरिजिनेला अरिजिनेल हिसाबै थानो मोननांगौ होननानै जेखौ डिमान्ड खालामदोंमोन, बे डिमान्ड खालामनाया जायाखिसै। आरो बेखौनो जों अनुरद खालामदों, जोंनि गासै निसिमा ओनसोलनि जेसेबां संगठन दं, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आरो गुबुन गुबुन माहारियारिफोरनि जिनाखि संगठनफोर दङ, मुस्लिम सम्प्रदायनि संगठनफोर ABMSU, आमसु दङ, लोगोसे आगसुनि दङ, आख्रासु दं, आरो बिदिनो गोबां संगठनफोर दङ, आदिबासिनि आसा दङ। बिसोरो जाहाथे मोजाङै साबधानै जाहाथे कपारेसन होलायलायनानै जोङो जयैनो थांनो हायो। आरो आङो बिसेसकै दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो खावलायदों जाहाथे बिथांमोना आन्सलिकनि जानानै निसिमा समष्टिया निसिमा 16 नाम्बार निसिमा समष्टि हिसाबैनो भबिष्यतआव थाबाय थानांगौ
होननानै माने जोङो बिथांमोनखौबो खावलायदों आरो बिथांमोनाबो जाहाथे एलार्ट जानानै थायो जाहाथे सोरबाया बिटिसि समष्टि बानायनायाव जाहाथे बानायखोमानायाव जाहाथे जोंनि बे निसिमा समष्टिया धंस जाया। आरोबाव आं खावलायबावदों दानि प्रेजेन्ट जिनोखि गभर्नमेन्ट सालायबाय थानाय UPPL पार्टी बिथांमोनखौबो आङो खावलायदों जाहाथे बेवहाय खुनु पार्टीनि माबा मोनसे फिलिं लायालासिनो जोंनि बिथाया थिग थाग्रोनांगोन। बिथा गैयाब्ला जेबो खामानि जा नों न' लुनो हाया। बिनिखायनो नोंहा हा आरो बिथा नोंहा थाग्रोनांगोन। जुदि निसिमा समष्टिया बिथा हिसाबै थाब्ला जोङो आन्दलन खालामनायाव जेखौ जोङो BTC मोनदों, जेखौ जोङो बिटिआर मोनदों, बे आन्दलन खालामनायाव जोंहा बे निसिमानि रायजो राजाफोरहा गोबां प्रभाब दं। गोबां जोङो शहीद जादों। गोबां जोंनि मानसिफ्रा बेवहाय जिखि जाथियानो जाया मानो गोबां जोङो खस्थ' मोनदों। बे खस्थ' मोनसेयावबो जुदि जोङो बिदि नालाय सिलाय जुदि खालामजायोब्ला